सेना BJP नाव थांसिगोन। हेलो लोगोफोर, आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो जे दानि अखा हाबाय थानाय बोथोरनि समबाबो आं बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय। नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो बेल आइकनखौबो साइडजों थुनानै होदो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनाव सिगांसिन सौ। आं गुसुं खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बे खोथायानो जाहैबाय फैगौ जे BTC MCLA इलेक्शन, बे इलेक्शनाव माबाजों BJP आरो UPPL जों जोंना लोगो सरकारा माबायदि जागोन, आंनो बेखौ गुसुङैनो जेन सावरायनो सानदों। नोंथांमोनहा जाहाथे भिडिअखौ स्किप खालामाजासे गासैबो नायलांजोबो, आं बेखौनो खावलायनाय थाबाय। नोंथांमोनहा नुखाबाय एबा खोनाखाबायबो जानांगौ, बा सोरबा मिथियाखै। आं बेखौनो शेयार खालामनो सानदों जे नैबे पेपाराव होनाय UPPL आरो BJP जों जे लोगो सरकारा एलायन्स सरकारा माबायदि जानो थांगासिनो दं। जुदि बेबायदि जानो थाङोबा देन माखासे जेनेबा जोंनि BTC नि जेन माखासे मावनो लानाय खामानिफ्रा आरो BTCफ्रा मा रोखोम जाहैनो हागौ, आङो बेखौनो गुसुङै आङो बिजिरनो सानदों आरोखि। बिजिरना नोंथांनो बिजिरना होनो सानदों जे बिनि सायाव जेन मा रोखोमै जेन BTC इलेक्शनाव जागोन। जुदि बेखौ नायोब्ला, जेन बेखौ एंगारनायखौ जुदि नायोब्ला, जोंनि प्रमद बर' सारखौ नेक्स्ट 2025आव जेन BJP आरो UPPL जों लोगो सरकारा नागारलायसिगोन नामा, देन बेनो रोखा। जुदि नागारलायोब्ला जेन UPPL खौ नागारनानै BJPआ सिंगेलै सालायगोन। जुदि सिंगेलै भट जुदि गेलेगोनब्ला BJPआ माब्लाबाबो जेना, बेखौ जेन जों बांसिन मानसियानो मिथिगौ। दि 100आव 100% जुदि BJPआ जुदि देरहायोब्ला UPPLआबो आलदा आरो BPFआबो आलदा। जुदि बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि माखासे BTC नि मोनखानाय पावार एन्ड फांसनखौ जुदि खोमानानै लायोब्ला जोङो जोंनि बर' रायजोफ्रा जेन बेखौ बुजिनानै लादो, जेन फैगौ BTC इलेक्शनाव 2025आव जुदि बेबायदि जायोब्ला जोंनि BTCखौ BJPआ सालायबाय होननानै बेखौ जों खाथां मिथिनानै लाबाय। जुदि जों अब्ला दानिफ्रायनो BTCआव BPFआ जर जबसै मोजाङै जेन जोंनि बर' रायजोनि थै होनानै दान होनानै लाबोनायखौ जुदि BJPआ जोंनिफ्राय जुदि बोखारनानै जुदि लांफिनोब्ला आरो संबिधानखौ जुदि सोलाय सोल' जुदि खालामोब्ला बियो जोंनि बर' रायजोफोरनिफ्राय बेसेबां समायसा जानानै फैगोन, बेखौ नोंथांमोनहा बर' रायजो आरो दैदेनगिरि सारमोना बेखौ अननानै जेन मोजाङै जेन नायो। जुदि दानिफ्रायनो मोजाङै जुदि बिजिरनानै नायाब्ला जोंनि BTCआ जेन लेथेर फिथेर सोखावजानायाव जेन जानो थांगासिनो दं। रायजोफोर बेखौ अननानै मोजाङै सिन्था खालाम। आरो नोंथांमोना बेखौनो रायजो आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामो, जेन जोंनि दैदेनगिरि सारमोनाबो जेन माब्रैबा जेनेबा जोङो BTCखौ जेन हमथानानै लाखिनो हागोन। जेन जोंनि BTCखौ गुबुन हारिनि एबा BJPनि आखायाव जुदि हगारनानै होयोब्ला जोंनि BTCआ दंस' जानायनि लाइनाव। जेन BPFआबो इलेक्शन गेलेबाय, UPPLआबो इलेक्शन गेलेबाय आरो BJPआबो इलेक्शन जोंनि BTCआव आवग्रिबाय। अब्ला बर'नि भटआ माखासेया 100आव गैयाबाबो थाखा होनानैबाबो बिसोरो बर'नि भटखौ लांगोन। अब्ला जों बर'आव बांसिन थाखा नाङै होननाय धोनि बांसिन मानसि सोर साबेसे दं? आरो गुबुन हारिनि भटखौ BPF आरो UPPLआबो मोननायाथ' गोजानखा। जुदि
100आव बर'नि भटखौ UPPL नाव माखासे 100आव जेन UPPL आ जेन 30%, BPF आ 40% खौनो मोनबायलायनो। अब्ला 40 into 70 अब्ला 30% आ BJP नांसिगोन। अब्ला जोङो बै माखासे आन बर'फोरनि भटखौ BPF आरो UPPL आ मोनगोन। अब्ला जोङो नायदो गुबुन हारिनि भटखौ जों मोनगोन ना मोना। जुदि गुबुन हारिनि BJP होनबाथाय गुबुन हारिया BJP नियावनो होजोबखायोखा। अब्ला भटआ MC इलेक्शना भटआ देरहागोना जोङो गोजानाव नुहुरखायो रायजो राजाफोर। बेखौ मोजाङैनो साननानै लाखा रायजो राजाफोर। जोंनि BTC खौ हमथानानै जुदि लानांगौब्ला नोंथांमोननि सायाव सोर पार्टिखौ आङो पार्टिखौ नैबेनावनो भट हो आं बेखौ बुङा। जेन दैदेनगिरि सारमोनखौबो आं बखिनो थाङा। जेन बर' रायजो राजाया जेन मिथिखागौ सोरनो होयोब्ला साबसिन जागोन आरो सोर पार्टिनो होयोब्ला मोजां जागोन। BPF ना UPPL जों मोननैनि पार्टिनि गेजेराव रायजो राजा आइ आफामोनहा बेखौ डिसाइड खालामबानो जाबाय। जुदि बेखौ बेबायदि जुदि गावस्रालायोबा BJP आ दानो नापस खालामखाबाय। खिन्थु बे पेपाराव नापस खालामखाबाय। फैगोन 2025 आव UPPL जों मित्रजोट सरकारखौ जेन गावस्रानाय जाखासिगोन बियो खाथांखासै। बेबायदि जुदि खालामबा मोनफ्रोमबो समस्ति कन्स्टिटिउसनाव BJP आ जेन टिकेट एबा माबाखौ जायगाखौ समस्तिफोरखौ बिनायनि प्लानिं खासै। बेनो बे पेक्सारा बे नैबे पेपाराव होनाय पेक्सारा बे नुजाखाबाय। अब्ला जोंनि BTC आ मा जाबावगोन रायजो राजाफोर बेखौनो मोजाङै सिन्था खालाम। रायजो राजानि बर' फरायसा आफाद मोनफ्रोमबो बर' फरायसा आफाद दल संगठनफोरा जेन मोजाङै सिन्था खालामो बेखौनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव जेन खावलायनाय थाबाय। आरो जोंनि फैगौ BTC इलेक्शनाव जेन जोंनिनो बर' आफादफोरखौ देरहाहोगोन होननानै आङो खुलुमनाय जासिनाय थाबाय। गोजोन्थों।